सरकारनिफ्राय गाबोन एबा 3 आगस्ट फुंनि 9:30 बेहाय जोङो क'क्राझारनि बे साइनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव आसाम एबा भारतनि सासे देरगाथाव होननानै जों बुंनांगोन लाभलिना बरग'हाइ बिथाङा फैगौ 4 आगस्ट खालि अलिम्पिक गेमाव बिथाङा सेमिफाइनालाव गेलेगोन आरो बिथाङानो जोंनि भारतनिफ्राय गिबि सेमिफाइनाल गेलेगिरि आरो बिथाङा आसामनि सासे थागिबि एबा फिसा हिसाबै बिथांनि जि गेलेनाय बे गेलेनाया जाहाथे जाफुंसारो जों आसा खालामदों बिथाङा जोंनो जाहाथे सनानि मेडेल लाबोनानै होफैयो आरो बिथांनि मेडेलनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि इयुन जोलैया जाहाथे थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो गसाइनि सेराव गासैबो धोरोमनि सुबुंखौ लानानै गासैबो धोरोम फोथायग्रा सुबुंखौ हांख्रायनानै जों बेहाय मास रिलिजियास प्रेयार होननानै बुंदों बेखौ जों खालामनाय जादों बेहाय जोङो गासै 8था धोरोमनि सुबुंखौ लिंहरदों बाथौ ब्रह्म ख्रिस्टियान जोंहा जैन सत्संग इस्लाम कृष्णगुरु एबा कृष्णगुरु नामदल एबा संकरि जों गासै 8था धोरोमनि सुबुंखौ जों बेहाय हांख्रायनाय जादों आरो बिथांमोना फैनानै गाबोन बेहाय आर'ज खालामगोन आरो बेजों लोगोसेयैनो जोङो थांनाय समाव आसाम आरो मिज'रामनि सिमायाव जि मोनसे गोरोन्थिनि गेजेरजों दाङाबाजि जाबाय बे दाङाबाजि जानायाव आसाम फायखिनि जाय बिर जोहोलाव माने पुलिसफ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय बिथांमोननि मुङैबो जोङो बिबार बावनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लाखिनाय जादों आरो जोंहा नैबे क'क्राझारनि बे साइ सेन्टारा बेयाव जोङो सेन्ट्रेल एबा मिरुनाङै खालामगोन बेनि अनगायैबो जोंनि जिल्ला अफिसार जोंहा दङ गेलेमु आयदानि एबा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार दङ बिथां जिल्लानि अफिसारफ्राबो गावबागाव जिल्लायाव बायदि बायदि हाबाफारि लागोन गाबोननि सानाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसारा साइकेल रेलि लागोन बाक्सानियाबो साइकेल रेलि लागोन आरो चिरांनिया आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लागोन दा बे हिसाबै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोङो थांनाय समाव मणिपुरनि मीराबाई चानु बिथाङा रुफानि मेडेल मोनबाय बिथांखौबो जोङो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय हाजासे हामग्लायथि एबा साबायखरखौ बावहरबाय बिथांनि मेडेलानो जोंनि इयुन जोलै बा इयुन गेलेगिरि बिथांमोननो जाहाथे थुलुंगा होयो बेखौ मिजिंथिनाय जादों आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय भारतनिफ्राय जायफ्रा अलिम्पिकआव बाहागो लागासिनो दङ दासिम देरहानानै दङ दा बिथांमोनखौबो जोङो मिजिंथिदों बिथांमोनाबो जोंनो जाहाथे मेडेल लाबोनानै होफैनो हायो नैबे समाव आं बेखौनो बुंगोन जोंहा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोना देहायारि गथना बा देहायारि दाथाया गेलेनायनि सायाव जोबोद राफोद नाथाय जोङो दासिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय एबा बर' फिसाया सासेबो दासिम अलिम्पिकआव गेलेनो थाखाय खाबु मोनाखै दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा मोनसे दफाखौ जोङो सोनानै लाबोनो हादों जे जोंहा बिटिआर ओनसोलनिफ्राय थोंजोङै जोङो नेशनेल गेम बा इन्टारनेशनेल गेमाव जों पार्टिसिपेट खालामनो हानाय आरो बेखौ जोङो मावफुंनो हायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा इन्टारनेशनेल लेभेलाव बा अलिम्पिकआव बादायनो हायोब्ला बा बादायनायनि खाबुखौ मोनोब्ला निस्सय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो माने गेलेनायाव जाफुंसारनो हागोन दा बेखायनो फैबाय थानाय समाव बे बिटिआर एकर्डनि जि दाबि जोंहा दङ बा दफा जोंहा दङ बा जों बिटिआर ओनसोलनिफ्राय उदांहै नेशनेल इन्टारनेशनेल गेमाव बाहागो लानो हानाय बे मोन्थायखौ जोङो मावफुंनो थाखाय नाजागोन आरो क'क्राझारावल' दङ जोंहा दायो साइन्स सेन्टारा उदालगुरि बाक्सा आरो चिरां बे मोनथामावबो जों साइन्स सेन्टार गायसननायनि थाखाय जोंहा बिटिआर एकर्डआव दङ बेखौ जों थाबैनो बे एकर्डनि दफाखौ जों थाबैनो मावफुंगोन आरो बेयो जायोब्ला आंहा फोथायनाय दङ जे जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायनि गेजेरजों जोंनि ओनसोल जोंनि रायजो जोंनि हारिखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसे गाव गाव जिउआव जाफुंसारनो हागोन होननानै आं फोथायनाय दङ बेखायनो आं खावलायगोन जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनखौ जे नारभास जानो गोनां गैया बिथांमोना गेलेनायाव बाहागो लाबाय था गेलेनायाव आवगायलांबाय था मोनसे फोथायनाय दोननानै जों खम समनि गेजेरावनो जोंनि थाखाय जोंबा बिथांमोननि थाखाय जों मोजां रादाब जों लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ